लोगोफोर फाइनाली जों मोनफैबाय जि गोजौआव जि मन्दिर दं होननाया बे मन्दिरा आरो फिन मोनफिनबावबाय बे मोनसे Hello लोगोफोर वेलकम टू माय चैनल बर' मिक्सार दिनै ओरैबायदि मोनसे जायगायाव नोंथांमोनखौ आं लांनायदों जाय जायगाया नोंथांमोननि थाखाय जोबोद नायथावथाव जागोन आरो जोंबो लोगोसे आं बहाय खनसेल' थांफेरबाय दिनै जों सेकेन्ड टाइम जागोन आरो बे सेकेन्ड टाइमाव नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफागोन आरो आंजों लोगोसे दङ जोंनि नैबे फंबाय दङ आरो आंनि लोगो दङ बिथांमोनजों जों गासिबो बहाय थांगोन आरो सासे लोगोआ जोंनिया फैगासिनो दङ बिथां मतामति जों मोनफैबायानो आरो बेखिं सिद्दा थांबा जोंहा मोनसे पिकनिक स्पट दङ आं जेराव दहाय नोंथांमोननो खिन्थिनाया बेखिं जों थांगोन बेखिं थांब्ला जों मैना पुखुरी जेराव जों थांनो गोनां बे जाबाय मैना पुखुरी जेराव मोनसे हाजो दङ बे हाजोनि सायाव राखर दङ बे जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ दिनैखौ मोजां मोनगोन आरो नोंथांमोननोबो आं सेस्था खालामगोन दिनैनि बे माबायदि हाखर बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जादो जोबोर मेंबाय लोगोफोर बिदि गोलाव गोलाव जोङो मोनबासो स्टेप बारबोबाय आरो दंबावो मोनबा बेसेबां मिटार दङ गासै मिटारा 40सो जानांगौ मोनसेयाव 40सो लोगोफोर नायबाय थाथ' थांगासिनो दं जोंबो जोबोर मेंगोन खिन्थु बाइकबो लांनो हाखाया जे सिबियाबो सोलिया ओरैबायदि जायगा लोगोफोर फाइनालि मोनफैबाय जों फाइनालि मोनफैमारबाय मैना पुखुरी दङ बे मन्दिरखौ जों मोनफैबाय बे मन्दिरनि जों अपोजिटआव जोंनि बे मैना पुखुरीखौ मोनगोन जेराव जों मोनसे पुखुरी आरो मा बहाय दङ बेबायदि पाका रास्ता खालामजोब्बाय बहाय गोबां स्टेन्डार्डै खालामदों आवगाय बेबायदि खालामाखैमोन जानांगौ गोबां डेभेलप जाबाय होननानै आं सानदों आरोखि फाइनालि जों मोनफैबाय मैना पुखुरी बेनो जाबाय बेनि मन्दिर आरो बेनि अपोजिटखि दङ हाखर बेनो जाबाय जोबोद समायना एसेबां गोजौ हाजोनि गेजेरावबो बेबायदि मन्दिरखौ बानायदों जों फाइनालि जों दायो मोनफैबाय आरो आंनि सिगाङाव दङ दायो बाबा जोंनि बर' बाबानि आं मोनसे कुइसन सोंनि बेवहायदि मैना पुखुरी होनदों बे मैना पुखुरीनि सोमोन्दै नोंथाङा एसे बुंनानै होनो हागोन नामा मैना पुखुरीयाव आं फैनाया 2016 फैदोंमोन फैनानै आंबो दिनै बोसोरथामनि सिगां मोनफैदों दा मैना पुखुरी होननानै बुङोबाथाय थिग आं मिथिनाय बायदिबा फुख्रि आरो बेहाय अन्थाइ दंमोन बेयाव फुख्रि आरो अन्थाइनिफ्रायनो मैना पुखुरी नामखौ मोन्दों होननानै आं सानदों आरो बेनिफ्रायनो नामा थादों होननानै आं सानदों नोंथाङा बहाय थानाया खै बोसोर जाखो आं दा बोसोरथामाव मोनसिगोन नैबे बैसागु मोनबाथाय ओमफ्राय नोंथाङा बेयाव फैनायनि सिगां बेयाव सोरबाफोर दंमोन नामा बेहाय पण्डित दंमोन आरो बाबाजि राम बाबा होननाय दंमोन आं लोगो मोनफैनाय हिसाबै ओमफ्राय नोंथाङा बहाय थायो नामा हरफोराव आं दा बेहायनो थायो ओमफ्राय बेबायदिनो गिनायफोर साननाय फैयो नामा गिनाय जेबो साननाय फैया निस्सय नोंथांमोना खोनाबाय बाबानि खुगानिफ्राय बे मैना पुखुरीया माबोरै जानाय नोंथांमोना निस्सय खोनाबाय
आं नोंथांमोननो जि खोथाखौ बुंबाय थादों मयना पुखुरि होननाय बे मयना पुखुरिया बेनो जेराव जोङो पुखुरि होननाय लोगो लोगो जों सानो जे गोजां बोथोर फैयोब्ला बेयो रानो खिन्थु बे दैया बेनि पुखुरिनि दैया माब्लाबाबो राना नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन नाथाय फोथायनांगौ जागोन बाबानिफ्राय आशीर्बाद लाबाय आरो लोगोसे फथा गोज्जा फोनबाय आरो मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्रायाबा जोंनि बेवहाय बर'नि जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि जि जों बे फुजा फाथाल होनायखौबो जों नुनो मोन्दों बेवहाय जोंनि 18 जरा खुन्थिया थुनाय बेखौबो जों बहाय नुनो मोन्दों बेयाव जोंनि सासे बेयाव बाबा दंबावो बाबानाव सोंनि बाबा আপোনাৰ তাতে দিদি মন্দিৰ বনাইছে এই মন্দিৰটো আপোনালোকে বনাইছে নে নিজে বনাইছে নে চৰকাৰৰ পৰা পাইছে তেওঁক অলপ কৈ দিব নমস্কাৰ প্ৰথমতে আপোনালোকক সকলোলৈ মানে মোৰ ফালৰ পৰা মইনা পুখুৰীৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ মইনা পুখুৰী মন্দিৰত এনেকুৱা 2005 চনৰ পৰা ষ্টাৰ্টিং হৈ আহি আমাৰ এই 14 বছৰ ইমান হৈছে সেই গতিকে ইয়াৰে অঞ্চলৰ মানুহ ভক্তবিলাক যেনেকুৱা বিভিন্ন কাষ্ট বড়ো অসমীয়া নেপালী যিমান জাতি আছে আদিবাসী সকলোৰে মানে সহায় সহযোগত এইখিনি মন্দিৰটো এই নিৰ্মাণ হৈ আহিছে আৰু অনেক ভক্তবিলাকে মন্দিৰত আহি দৰ্শন কৰি বলবম যেনেকুৱা শিৱৰাত্ৰি আজিৰ দিনটো যেনেকুৱা আৰু দুৰ্গা পূজা হয় না অলপতে আগত ডাঙৰ উৎসৱ হৈ ইয়াতে আমাৰ গ'ল প্ৰাণ প্ৰতিষ্ঠা হৈ গ'ল মাৰ দিল্লীৰ পৰা ডাঙৰ বাবা আহি ইয়াতে প্ৰাণ প্ৰতিষ্ঠাৰ হেৰি যোগদান কৰিছে আমাক এই ঠাইলৈ বহুত ভাল হৈছে বহুত ভাল পাই আছোঁ মইনা পুখুৰী এই কাৰণে আৰু মইনা মাতা প্ৰসিদ্ধস্তম শ্বেতা পৰ্বতবাসিনী ভূমি চম্পেতি খ্যাতিস্তম পঞ্চকন্যা নমস্তুতে एसेबां गोजौ जायगायाव बेबादि मन्दिर दङ आरो बे मन्दिरनि उनाव जे बेबादि बिखि जों हाखर आरो बे हाखरनि खाथियाव दङ बेबादि झरना गोथौ बाप रे बाप सानसुमा माबायदि मोनखो जायगाया जोबोर मोजां माने इसोर सिबिसालिनि थाखाय बे जायगाया जोबोर मोजां माने ओरैबायदि फिल मोनगोन माने गावखौनो माने सोरगोफुरि बायदि मोनगोन आरो माने मोनगोन आरो जास्ट सोरगोफुरि नङाबा सोरगोफुरि बायदि मोनो होनना सानना लाजाया माने बिखाफोरखौ बोरैबा मोनो आरो माने बिनि खोथाया दायो जोंनि बे मैना पुखुरिनि जि मन्दिर बे मन्दिरनिफ्राय जों एसे देरगोन जों एसे गोजौ थांनि आरो बेवहाय मा मोनसे गुफा दङ गुफा बेवहाय फुजा फाथाल होयो आरो बे सायाव जों थांगोन थांनानै जों बेयाव मोनसे बाबा दंबावो सासे बाबा दंबावो बे बाबाजों बे जों मन्दिरनिफ्राय बाबानिफ्राय जों आशीर्बाद लानानै जोंनि जि मेंनाय गासिबो जों खारबाय होननानैनो होनजायो माने मेंनाय सेंनाय गासिबो जोंनिया सेस जालांजोब्बाय आरोखि लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय जि गोजौआव जि मन्दिर दङ होननाया बे मन्दिरा आरो फिन मोनफिनबावबाय बे मोनसे जों दायो बाबाखौ नागिरनि बाबाया मोनगैथ'आ बे जायगायाव बहा थांदो जों बेखौ नागिरनांगोन एक्चुअली बेवहाय बाबाया गैया निस्सय बिथाङा बबाव बेस्थ' जाना दङ आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया मा बेवहाय सां बानायनानै दङ बैसां जिरायनो थाखाय जोंनि लोगोफ्रा जिरायबायानो बिदि फट' लादो जोंहा फंबाया फाइनालि जोंनि दहाय बाबा गैथ'वामोन दायो जोंहा बाबाया सफैबाय बिथाङानो खाथियाव थांनि बिथाङानो जाबाय बेयाव थायो आरो बिथाङानो जाबाय बाबाजों অলপ কিবা কৈ দিব ইয়াৰ বিষয়ে আজি আমাৰ মইনা পুখুৰী বৈশম্পা দেৱীৰ তাতে বাবাৰ শিৱলিংগ আছে ইয়াতে আজি শিৱৰাত্ৰি আমি পালন কৰি ল'লোঁ মইনা পুখুৰী বৈশম্পা মাতাৰ जोंनो बाबाया बाहाय बुट होलांदों प्रसाद होलांदों बेयाव बिथाङा थालिर जागासिनो प्रसादा जोंनिया बिनिफ्राय जोङो बहाय दङ बुट लोगोफोर शिबुनि नामाव जै शिब बाबा
दायो जोङो न' फारसे जों आगान सुरलांनोसै जोङो एसेबां गोजौ हाजो गाखोबाय जों बाबा नुबाय बा बेयावनि जे मयना फुख्रि नुबाय आरो लोगोसे जोङो खुलुमबाय मन्दिर नुबाय एसेबां मोजां मन्दिर खालामदों आरो नोंथांमोनाबो नुबाय जिहेतु निस्सय मोजां मोनबाय जानांगौ नोंथांमोना साननो हागौ माबेयाव दङ दहायनो बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दं खिन्थु बाक्सा डिस्ट्रिक्टनि जेब्ला नोंथाङा फैगोन अब्ला बे बरमानि थोंजों फैनानै बे मुसलपुर जानानै निकासि बेनि थोंजों फैबानो नोंथांमोना नुफैगोन आरो लोगोसे बे कर्नटिल होननाय मोनसे दङ बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिगाङाव बे बरमानि सिगाङाव मोनो पाठशाला बारनानै मोनो बेनि बे पाठशाला बारनानै कर्नटिल होननाय दङ बेनि थोंजों फैबानो बेखौ मोनफैगोन बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना फैगोन होननानै दायो जों भिडिअखौ स्टप खालामथ'नोसै थारैनो बेयाव फैनानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोन्दों गोबां बे खाथि खालानि सुबुंफोरा बहाय फैदों साननैसो सिगां बहाय गोबां गिदिर मोनसे मेल फुजा जादोंमोन फुजायावबो गोबां सुबुंफोरा बहाय फैदोंमोन आरो बेवहाय जोङो बिथांमोना जोबोद फट' लाबाय आंबो लोगोसे लाफाबाय बिथांमोन बस बिथांमोन लाबाय निस्सय नोंथांमोनाबो बेयाव फैबा फट' सट'खौ लानो लुबैखागोन दायो जों भिडिअखौ स्टप खालामथ'नोसै दा बेनिखायनो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे मयना फुख्रिनि सोमोन्दै एसे मिथियो सुबुंफोरा आरो लोगोसे मा खालामनांगौ गासिबो लाइक आरो साबस्क्राइब खालाम लोगोसेनो शेयार खालामना हो लोगोसेनो बयनोबो खालामना हो लोगोफोरनो बाय बाय लोगोफोर बाय बाय जेबोथ' एमबि खरस जायाना एसे Just EB थागोन बेफोरबायदिया जोंनिया फेसबुकाव लाइक होनानैनो ओरैनो थागोन बाय लोगोफोर बाय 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 बाय